बारसो फैबाय माथो अखासो हासिगोन नामाथाय जानोहाय बाजाराव मैगं लांनांगौआसो दिगदार जासिगोन दे सिख्लाफोर माबार खादो दे थ' थांसै लोगोफोर हा जोमैयालाय बोरो औ बहा थांखो बेलाय जोमै जोमै दा लोगो हमनोसै दे बाय जोमै दिनै आनजादनि रिजाल्ट मोनो होनलाय औ आदै दाहाय फैदो जोंनाव खबर लानो दे आबै आबै नै आबै एसे बुरजाखौनो मोनबोबाय दाहाय हाथायाव फानहैदो बेसेनखौ 30 रां लाजागोन जागोन दे आबै दिनै आनजादनि रिजाल्ट मोनो होनलाय औ आबै आं दुगैनानै लोगोजों ओंखारलांसै आनान गसाया मोजाङै पास खालामथोंसै जोंहा आबैया मोजाङैनो पास जाखागोन आंहा फोथायनाय दङ हे भगबान बे बारावल' पास खालामथारदो मा जानो गोसो सप्ताहै सप्ता होफैथारगोन आं हे लर्ड खुनुरुखुमबाबो पास खालामथारदो कलेजावल' आगान होनो मोनबानो जाबाय आं जेबो फाव मावथारला प्लिज लर्ड आमेन माब्रै जाखो रिजाल्टआ मोजां जाबाय सेकेन्ड डिभिजनाव थांबाय दे मोजां आदा आंनि रिजाल्टखौ चेक खालामना लाय जागोन दे हे भगबान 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 हे आफा इसोर जोमै कंग्रेचुलेसन 85% थेंक इउ आदा ये यस फरायबावनो गोसोथार नै दैया लाबोबाय दे नै आबौ खापसे लाबोदो जागोन दे फिउजु पास जानायनि जागोन दे न खापसे लादो दे हाब फिउजुआ एथ' मोजां पास जानायाव खापसेसो लाबाखि जायो ओइ बोराय बहा थांलायखो नै आबौ नांला खापसे लाबोदो नांला दे बेरे बिमाखौ बारा आवलाय जाया गाज्रि जायो दा थानो हानाय नङा खाथियाव नंगौ नोंसोर लोंदो दे आबौ दे दिनै जोंनि गामिनिफ्राय एथ' मोजां रिजाल्ट लाबोनो हानायखाय जोबोद गोजोनबाय जोङो दा नों मा फरायनो लुबैदों आंथ' जारिमिननि जाथायनि सोमोन्दो फरायनो इन्ट्रेस्टखाय क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजावनो हिस्ट्रि मेजर लानो सानदोंमोन जोंथ' फोरोंनो सानो नाथाय क'क्राझार सहराव फरायनायनि खरसाखौ जों सानोब्ला माब्रै हानो बेबादि गोरों गथ'खौ फरायनो खाबु होआब्ला जों जोबोद गोरोन्थि जागोन बेनिखायनो जोंनि गामिनिफ्राय एसे खांनोसै आरो माखासे स्कलारशिपफोरखौबो सावरायनानै होनोसै ना मा बुङो रायजोफोर औ जागोन दे बेनो जाथोंसै दे
सिगाङावनो ओंखारबोखादोंमोन जेनि हाय हेल' नोंबो बावनो एडमिसन लाबाय माथो बेंगालरावसो लाहैनो होन्दोंमोन नों आंथ' बे लकेलावनो फरायनो बाखाबायमोन आरो बाबायाबो दिल्ली नङाबा बेंगालरावसो एडमिसन लाहैनो थिनखाबायमोन होनबालाय माथो ए बिरदावनि थाखाय बुजिग्राफ्रा बुजियो बेसो माला बुजिगोन बोरोथो नों नायथरालाय लोगोफोर आंनि मुङा बिरदाव ब्रह्म डन बस्क' स्कुल पास आउट बेयाव थानाय सोरबा सोरबाथ' आंखौ सिनायखायो जेरै बेट्रि सोमखोर दिनै कलेजनि फार्स्ट डे जों बे कलेजाव फैगौ 3 बोसोरखौ ज' फरायगोन सामफ्रामबो लोगो मोनगोन सुखु दुखु रायलायगोन नङा होमबा बिनिखायनो फार्स्ट डेआवनो कानेक्सन बानायनानै लानाया बेस्ट नङा होमबा उनाव बिनि गार्लफ्रेन्ड बिनि बयफ्रेन्ड सेख'लायनि स' लेट्स प्ले अ गेम जों हौवाफ्रा बयबो गावसिनि हटस्पटखौ अन खालामजोबदो आरो हिन्जावफ्रा गावसिनि वाइफाइ आरो हौवाफ्रा गावसिनि पासवर्डखौ बिदि एर'प्लेनाव लिरदो बे एर'प्लेना जाय सिख्लानाव थांगोन बे सिख्लाया जुदि राइट वाइफाइखौ बासिनानै पासवर्ड होना कानेक्ट खालामनो हाबाय बेनो जाबाय लाभ कानेक्शन बेनो जाबाय लाक एन्ड डेस्टिनी बेनो जाबाय बराद रेडी अके कम अन आंथ' मिथिखायो बिनि वाइफाइ नेमखौ एबार नोङो ट्राइ दे ओके ओइ नोंना नायलाय हाय आं बिरदाव नोंनि मुङा जोमै नार्जारी आच्छा जोमै जों मोनसे गेम गेलेगासिनो नोंनि वाइफाइखौ अन खालाम वाइफाइ आंनाथ' फना बेसो नो प्रब्लेम आंनाव मोनसे फन दंबावो नों बेखौ इउज खालाम रुल्सआ बेबायदि ट्राइ खालामदो Wi-Fi connected. मा जाखो बोरै मानो एथ' सिन्था ना जोमै आबैखौ गोसोखांदों आबै जोमै गैयिनि थाखायनो न'खरा स्रिं स्र' जाथारबाय नाथाय आंनि सिन्था बे नङा माथो गाबोन आबै जोमैया 18 बैसो जासिगोन नोंहा गोसोआव दङ ना बिनि बिमानि जोबथा बोसोन होलांनायखौ गोसोआव दं बुरि नाथाय जों सानसेब्लाबो बिनि बिमा बिफानि सैथो खोथाखौ फोरमायनांसिगोन गाबोन टाउनाव थांनोसै नामा आबै जोमैखौ लोगो हमनो जोनोम साननिबो बोर सारस्रिनानै फैनोसै जागोन दे बुरि माबायदि जाखो मोजां हाय जेनि हाय रुपसना गुड मर्निं गुड मर्निं बिरदाव नोंसोर जोमैखौ नुदों नामा नुवाखै मानो नांगौ नोंनोलाय दं मोनसे खोथा दे थाथ' दाय क्लासाव लोगो मोनगोन जेनि दासान्दि बिरदावलाय माथो जोमैनिल' खोथा रायलायबाय थायो बिनि गोसोआ आलदा फारसेसो दासान्दि बिलांनो हमबाय आंनिबा लाया माथो बे किपेड लाग्राखौ हौवाफोरनि गोसोखौ हमथाना लाखिनांगौ नङाब्ला बोजों बोजों बिलाङो
खोनासंलाय आबै औ गोजोन्थों आबै गोजोन्थों आबै नै जोमै आबै आं नोंनो दाउ एवना लाबोदों दा जादो दे माखासे नै मेथाइफोरबो दं जागोन दे आबै आबै कलेजाव फरायनानै माबादि मोनदों मोजां मोनदों आबौ कलेजनि मास्टारफ्राबो मोजाङैनो फोरोङो आरो गोबां गोदान लोगोफोरबो सिनायनो मोनबाय आं मोजां बिदिब्लाथ' नोंल' गोसो होनानै फरायदो आबै दे जों थांनोसै थांनोसैबो औ न'आव जोबोर खामानि दङ अमा आदारबो होनांगौ नों थाथ'दो दे आबै दे नै आबै नोंनि जोनोम साननि लोगोफोरनो जाहोनो नैबे बाजौआ लाखिदो जागोन दे आबौ थाथ'दे आबै दे दे आबै नों मा जानो मम' चावमिन जानोसै ए दे नोंलाय आं भेज चावमिन जानोसै आदा मोननै चिकेन चावमिन ओमफ्राय मोनसे भेज चाव लाबबानो जाबाय ओमफ्राय जोंना क्लासावहाय अलंबार नेरसोन दैमालु हाब सोर सिनायनो दं नोंहालाय हुइ जाम्बा आं मिन्थिखागौ नोंनो होननानै आं खेलायदोंसो हेपि बार्थडे थेंक इउ आंनि गिफ्टआलाय बोरो र' होमबालाय बिरदाव आं ओरैनोसो होनदों माबाफोर जाफैदो आंनि ट्रिट खोनासं बयबो जेनिनि आइफना दहायनिफ्रायनो गोमानानै दङ कल हरबाबो सुइच अफसो खिन्थायो दा सोरबाफोर लाबाय बायदोंब्ला रिटार्न हरफिनदो नङाब्ला जों बयनिबो बेगखौ चेक खालामनाय जागोन मा जाखो नै जेनि नै नोंनि आइफना नों बेफोरखौ मा होनदों रुपसना बे आइफना आंनि बेगाव बोरै थाखो सिखाव खावनानै हमजानायखाय बिदि बुंफ्लादों नों बेफोरखौ मा होनदों जेनि आं सिखाव नङा गावनि फना किपेडसो नालाय बेनिखायनो मालायनि आइफनखौ खोब नोजोर होथारबाय नामा नोङो सालि सिखाव जेनि आं गोरिब जानो हागौ नाथाय आं माब्लाबाबो बेफोरबायदि खामानिखौ मावफेराखै अब्ला मारै थाखो आंनि फना नोंनि बेगाव आरो माथोलाय नोंनि बिफायाबो सिखावखासोमोननो जोलैयानो सिखावजोब खोमा जेनि आयु सिखाव जानानै आंखौसो मेगन देखायबावबाय नोङो जोमै आबै जे दायखौ नों मावाखै बेखौ साननानै मानो गाबबाय थायो नोंलाय आबै आफाखौ मानो सोरबा सोरबा मानसिफोरा सिखाव होनो नों फानदाय जानाय बायदि आंनि फिसालायाबो मोनसे गिदिर खैसादाव फानदाय जादोंमोन आबै आफानि सोमोन्दै जारिमिनखौ मानो दाबो खिन्थाया नों आंनो नोंनि नोमायानो नोंखौ 18 बोसोर जाबासो
गासिबो खोथाफोरखौनो फोरमायनो बोसोन होलांदों बेनिखायनो जेबो खिथानाय जायाखैमोन आं आबै दिनै खिन्थादो माबायदिमोन आंनि आफाया जेब्लाबो गावनि सिगां गुबुननि थाखाय गसंग्रा सासे बिर जोहोलावमोन नोंनि बिफाया बर' आरो सावथाल दावराव जानाय समाव बर' हारिनि रैखाथिनि थाखाय जुजिग्रा सासे गोहोगोरा दावहारुमोन नोंनि बिफाया ओरै फैलाय मा जाखो राखेब मा जाखो सावथालफ्रा दावबागासिनो दं आदै नोंसोर माबार न'खौ गारनानै ओंखारलांदो आयु सावथालफोरा फैबाय दाना मा जाबावनांगौ जोखो बिमा नाथाय न' बां हा सम्पतिफोरखौ गारनानै अबेयाव थांनो दे आदै आरो मादै जिउ थाबा बे रां रुफाफोरखौ उनावबाबो आरजिनो हागोन नोंसोर गोरों गोरा सुबुं नोंसोर बायदि मानसिखौ जोंहा समाजाव गोनांथि दं बेनिखायनो थाबैनो ओंखारलांदो नाथाय एसेबां हरखाबै बोरै आदै मादै जेबो सानाव खोथा गैला थौदो बिमा थौदो फैदो बिमा फैदो हाथरखिया बहा थाबोखो हा आइ हाथरखिया थाबोबाय आयो Antes lama.
मा खालामबावनांगौ जाखो न' बांबो गैजाला बिमा बिफाबो गैला बोरै फिबावनांगौ फिसौ दिनै मोनायावहाय साथिंजाय मैखोम सायखं आरो अर्गा नोंसोर बेंहैनांगोन आरो सोनाबथिंजाय रिंसार लथफा आरो आं थाफागोन गुबुनफ्रा बेयावनो रिलिफआव फाला बदल नेथ'दों जागोन दे आदा नोंसोर थांग्रोदो आं फैगासिनो थादो आब' आंनि थाखायनो जोबोर खस्थ' लानांबाय नोङो जेबो नङा बर' हारिनि रैखाथियानो आंनि बिबान नों बबे गामिनि आं कसुगाव गामिनि गावबुरा मनेस्वरनि फिसाजो हाथरखि आं अख्रां नोंलाय बबे गामिनि आं सराइबिलनि ओंखाम जाखांबाय जाथ'वाखै जाहैनोसै दे बिदिब्ला जानानै आराम खालामदो दे बिदिब्ला
भैया हमको जाने दो भैया भैया हमको छोड़ दे भैया हमारा बीवी बच्चा बा हमको छोड़ दे भैया अख्रां फोजोबखानोसै नामा बेखौ नाङा हगारदो बेखौ नाथाय मानो बिसोरथ' जोंनि सुथुरसो जोंनि बे दावहाया बबेबा मोनसे गुबुन हारिजों नङा जोंनि बे दावहाया जोंनि थागिबि हायाव मोननांगौ मोन्थायनि थाखायसो जों जेरै गावनि हारिखौ रैखा खालामनो थाखाय जुजिदों बिसोरबो गावसिनि हारिनि थाखाय जुजिदों बयहाबो गावबा गाव मोननांगौ मोन्थाय दं हगारदो बेखौ होमब्लालाय जोंनि गुबै सुथुरा सोरथो आदा गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों जुजिहोलायदों जिउ फोजोबनानै जोंनि जेंनाया माब्लाबाबो सुस्रांजाया मानोना जोंनि गुबै सुथुरा बिसोर नङा बै गोजौ थाखोनि मानसिफ्रासो जाओ धन्यवाद भैया हम भी आपको कभी मदद करेगा दिनै आसाम सरकारा गोबां दोलोफोरनि हान्जाफोरजों सावरायनानै थिरांथा लायो दि सोलिफुबाय थानाय बर' आरो सावथालनि दावरावखौ गासिबो आफादनि गोरोबथानि गेजेरजों होबथानाय जासिगोन दा बे लोरबां समाव जायफोरहा गावबागावनि न'खरखौ गारनानै रिलिफ केम्पआव थानो गोनां जादोंमोन बिसोर सोद्रोमाफोरखौ लासै लासैनो गावबागावनि न'आव थिनहरफिननाय जासिगोन गाहाय मन्थ्रिया आरोबाव बुंबावोदि जायनि न'खराव खहा जादों बिसोरनो 2,000 रां अनसुंथाइ होनाय जासिगोन दे आब' जोंबो थांनायसै बिदिब्ला दे अख्रां नों गाज्रि मोनाबा आंखौ कुसुग गामिनि सेन्टारसिम दोनलांनो हागोन ना मानो गाज्रि मोननांगौ जागोन दे नों नोंनि जि जोमखौल' लाना फैदो आं बैथिं नेगासिनो जागोन